लाना फैदों बे भिडिअ'आनो जाहैबाय माइनि बारा गिदिर नङा आरो भिडिअ'आ फिसासो आरो माइनि न'आव एसे खामानि जादों नालाय आं दा बेखौनो आपल'ड खालामनो सानदों। जेबोथ' भिडिअ खालामनाय जायाखै, बायहेरायावबो थांनो मोननाय जायाखै, टाइमानो मिलाया बांसिन बेरायनायानो जाखाया। ओमफ्राय आं दा जोंनि न'आव मा खामानि सोलिदों आं दा बेखौनो भिडिअ फिसा खालामनानै आपल'ड होनोसै आरो। दा लोगोफोर नायदो नोंथांमोन आंनि भिडिअ'आ माबायदि आरो जोंहा मा खामानि जादों आरो लोगोसेनो बुंबाय आङो आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला माने लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो जायफ्रा गोदान बिसोरो साबस्क्राइब खालामो आरो जायफ्रा माइनि खालामखांबाय बिसोरो लाइक खालामनानै कमेन्ट खालामबानो जायो। ओमफ्राय गोदानफोरा साबस्क्राइब खालामना होदो आरो दा भिडिअ'आ माबायदि नायलांदो लोगोफोर ससे होनोसै आङो दा नायदो। नै दालि ओंख्रि रुगासिनो बेयाव गावसोर जानो थाखाय माइनि गावसोर बासन बर्थन माइरं ओमफ्राय दालि लाबोखादोंमोन नालाय ओमफ्राय दा गावसोर संनानै जाबाय आरो नैबेनो संग्राया बुरिया जि मोजां मिनिस्रा रायलायथारो ओमफ्राय रावा बांद्राय मोजां स्रा स्रा फुथिया आरो बे संग्राया ओमफ्राय माखासेया मावगासिनो बेहा संग्रा
जाखांनाय लांसै मालाय मा जाहोदोंब्रा मा ओंख्रि आजां गाजां जाबाय नामा मा ओंख्रि थोरसियानो जोंजोब्बाय माथो थोरसि होखाबाय आं जानाया मा ओंख्रिमोन दालि जहल अमा ओमफ्राय गाजर बिना दंबावो खोमालै एसे जादो अख्राङा उल्थासो मोखां जाहरबाय आंथिं मोखांखौनो जायासै